फुरा बेस गानजोबलायनायनि जाहैबाय फैलाद' आयु माथो अयथासार मोदानदों साला थाथाना अजायालाय बिदिनो मोस्लेब मोस्लाबा मोजां दे फनफ्रा रायलायहर दे हेल' आंनि गेटआव औ दोनै अपेनिं खबराखौ एसे र' दाहाय रायलायहरगोन आं बे एसे उसुबिदा दंलै बिदिनोलै नै माबा फनसो फैदेरना होलायबाय औ दे थै फन हरदेरना होदोलै लोगोफोर एसे बेस्थ' जाना होदों नै 14 लाख भिउस बहाय दं आदा ओइ माबायाव नै मा होननांगौ लावख्रिगुरियावहाय आरो खालामाथि इक' टुरिजम स्पटआव थांनो नागिरदों माने अपेनिं जाबाय नालाय दिनैहाय माबा फिथा होनायजों बेखेवसिगोन ओमफ्राय दा बेयाव थांनोनो रेडि जानानै दङ आं गेटआवसो जिरायलाबायनानै दङ ओरैनो जास्ट नै बिदि खालामबाय फुरानो नै नुलांगोन ओमफ्राय नै माबा जिनिस होफैदों आरो नै नायनो हागोन एसे आं खयथा फन फैयो फन फैना होबाय थादोंलै लोगोफोर है बिदैखौबो लोङाखै मावबाय बिदैखौबो लोङैया पाबियान माला खुलिगोन फंबाय गावसिनिनो माबाया कमिटियाव गावबो दङ ओमफ्राय माला अपेनिं आदा दोनैनो मथा मथि आं नेक्स्ट भिडिअ लाबोगासिनो दं दे नै ओरैहाय माखासे आलासिफोर दंफैजोबसै ओमफ्राय एमएलए सारखौ नेदों आरो फैगासिनो दङ माने बेखौहाय नै नुगासिनो दंना आंखुरिजों थाङि दे फिथा हास'नानै बेखेवसिगोन आरो ओमफ्राय दा नेक्स्ट भिडिअआवहाय आं मोजां लाबोगोन आरो नै आलासि फैगासिनो दं बेखौ नेदों आरो ओमफ्राय ओरैबायदि मोजांखा जायगायाथ' नेचारेल जायगा भारत भुटान बेयावनो एटाच जाहैबाय खालामाथि इक' टुरिजम स्पटआ ओमफ्राय बेजों लोगोसे हाजो आगर दङ ओमफ्राय हाजो आगर ओमफ्राय मथा मथि खालामाथिनिफ्राय ओरै साहाथिंजाय गलटेकसिम ओरैबायदि मोजां फोसाबबाय आरो भुटाननिफ्रायबो ओमफ्राय दा भुटानसिम थांनोहाय मोननाय मोननि एसे उनावहाय खबर मोनगोन जेनेबा ओमफ्राय दा बेबायदि आरोखि जायगायाथ' नोंथांमोना निस्सय बयबो मिथिखाबाय खालामाथिया माबायदि ओमफ्राय बेबायदिनो गोबांथार जिब जुनारबो लोगो मोनलाङो आरो बेफोरबायदिनो मैदेर बेबायदिनो हाग्रानि मोसौ मै बेबायदिनो मोख्रा गल्डेन लेंगुर ओमफ्राय बेबायदिनो बायदि बायदि आरो हाग्रानि जेसेबांनाखि जानुवारफोर दं नोंथांमोना सोरनिबा खाफालावहाय जुदि लोगो मोनलांनोबो हागौ आरोखि दा बेबायदि आरोखि मथा मथि बा दिनैहाय अपेनिं जागोन आरोखि नायलांबाय थाबानो जाबाय लाइभआवहाय आं कमेन्टखौहाय बारा मा थाङो मोनसिगोन र' माने एमएलए फैगोन नालाय फिथा हास'नानैल' थांनायसै दा गोबां मानसिफोर फैलादों आरो ओमफ्राय दा रिकभार खालामहरफिननांगौ गोनां जायो ओमफ्राय दिनैहाय 19 तारिख डिसेम्बर ओमफ्राय दिनैहाय बेबायदिनो अपेनिं खालामनाय जासिगोन आरो ओमफ्राय बेयावहाय माखासे खालामाथि इक' टुरिजम स्पटआव थाङोब्ला माखासे गाइडलाइनफोर दङ बेफोरखौ फल' खालामबानो जाबाय आरो हाग्रा सावला सावलि खालामनो नाङा ओमफ्राय बेफोरबायदि गिदिर गिदिर डिजे साउन्ड पलुसननि खोथा दं नालाय बेफोरखौ दामलाबायनो मोना आरो ओइ थाङो दा सेंग्राफोर थाङो दा होन थाथ' थांनायसै दे ओमफ्राय दा
बेफोरबायदि आरो ओमफ्राय लकेसनाथ' बिराद मोजां ओमफ्राय फ्रायनि माबायाबो मा होनोमोनलाय लामायाबो ओरैहाय माबा जानानै फैनांगौ आरो मा होनो साफागुरि जानानै ओरै सिदा दावखोबोदो दाथ' आरो आसामाला जागासिनो दङ लामायाबो ओमफ्राय प्रब्लेम गैथ'आ आरो मथा मथि एसे बे ससेयावल' बेबायदि जायो आरो ओमफ्राय साफागुरिनिफ्राय खैलामैलासिम 22 किल'मिटारसो गोजान जागोन बेनिफ्राय खैलामैलानिफ्राय ओरैहाय खालामाथि इक' टुरिजम स्पटसिम 11 किल'मिटार दं आरो मथा मथि लामानि जेबो प्रब्लेम गैथ'आ दा नोंथांमोना नुदों जानांगौ नै फिस लामा बे फिस लामाया ओरैहाय खालामाथिसिम नङा आरो जेनेबा ओरैहाय खैलामैलानिफ्राय लावख्रिगुरि SSB केम्पसिमा बे फिस जाबाय आरोखि लामाया माने प्लास्टार लुजानाय जाबाय ओमफ्राय बेजों लोगोसे ओरैहायबो लामाया गाज्रिद्राय नङा ग्रेभेल मोजाङानो दा बेबायदि आरोखि ओमफ्राय नै ओरै आंनि राइट साइडजों दङ 15 बबनि SSB नि काजलगाव माबानि दा बेयावहाय आरोखि ओमफ्राय ओरैहाय थांगोन जाहैबाय नै दा आलासि फैगासिनो दं आरो ओमफ्राय उल्थां फाल्थांखाय आं मोदानला मोदानलि कमेन्टखौबोथ' नायनो सानदों आं र' नायहैनि बैयाव साइकेल माव थानानै दे कमेन्ट होग्राफ्रा होबाय था लादुआनो लादु आं कमेन्टखौ नायहैनि दे एकदमबारे दसे लाइफआव थानो गोसो जादों आरो बरिं मोननानैहाय दा ओंखायनो आं लाइफआव थादों लादु जादों दे लोगोफोर ओमफ्राय फैयोब्ला नोंथांमोना नै बेवहाय एन्ट्रि खालामनानै थांनांगोन आरो ना मानो होनना बुङोब्ला खालामाथि इक' टुरिजम स्पटनि माखासे मानसिफोरजोंहाय रायज्लायनानैहाय नैबेयावहाय एन्ट्रि खालामनानै आरामसे बेनार टेनार जाबाय बेनारखौ आं देखायनि दे बेनारा नायनानै लादो आं कमेन्ट नायनि दे मा होनदों रहिन नार्जारि ब्लग लामाखौ साफा खालामनो थोन आदा पसिमिनथ' हाद्रिसोमोन दा मोजां आरोखि दा जेनेबा लामाया गेटसिम फुरा साफाखा गेटसिम फुरा नै ब्लेकटप जाबाय फंबायमोन नै नायदो बिथांमोनानो आरोना खालामाथि इक' टुरिजम स्पटनि माने टुरिस्ट गाइडलाइन्स एस'सिएसननि आरो बिसोरो दा बिसोरखौ लोगो हमफैनांगौ गोनां आरो माने फैथ'वाखै नै सारा ओरैबायदि डेन्जारखा आरो औ फैनोसै औ हाग्रामा ब्रिज मोनबायनो अरजा दे फैदो माने 31 नं सिडली समस्तिनि माबा आन्दारावहाय ओरैहाय जोंना माबा MLA सार जयन्त बसुमतारीखौ लिंहरदों दा बिथाङा फैगासिनो दङ ओमफ्राय दाथ' 31 नं नंदों नामा 19 नामासो 19 जाबाय आरोखि दा माखासे जोंना ओरैहाय सोलायबाय नालाय पन्सायतफ्राबो एसे सोलाय सोल' जालायबाय नालाय दा 31 नं सिडली समस्तिनिलाय 19 नं सिडली समस्ति जाहैबाय आरो ने दा 19 नं होननांसिगोन फैगासिनो दङ सोरथो आलासियालाय बेनो MLA फैगोन आरो नुलांबाय थागोन सोम कमेन्ट खालामदो दे स्रायनो दसे बेरायनो मोजांलै सेंग्राफोर ओरैबायदि मोजांखा जायगायाला हले ओमफ्राय सोर नायदों एसे कमेन्ट खालामदो लोगोफोर ओरैहाय दे जोंना दङ आदा औ आदा प्रदीप मोजां ना खबर सबर मोजां जोंबो नै अपेनिंनि खालामाथियाव दावखोनो नागिरबाय दा बेबायदि आरोखि आलफ्रेड दङ हेल' बस स्टिलाय नोंनि लाइफआव फैदों ना मा होनो आंहा लाइफआव फैनाय नायदों लाइफआव होदों ना दा माखासे ओरैहाय मिडिया पार्सननि मानसिफोरबो दंसै बिथांमोनाबो रेडि जानानै दंसै एसामिसनिफ्रायबो ओमफ्राय बड'निबो मथा मथि निउस पर्टेलनि मानसिफ्राबो अलरेडि सफैनानै दङ आरो बिथांमोना आं बिथांमोनखौ केमेरायाव लाबोथ'ला आरो ओमफ्राय माबाफोर सोंहरनो गोनां दंब्ला लाइभनि गेजेरजों सोंहरनो हागोन दे माबाफोर मिथिनो गोनां दंब्ला आं एसे लाइभजोंब्लाबो फोरमायहरगोन ओमफ्राय मोजां भिडिअखौ आङो दा नेक्स्ट भिडिअआव लाबोगोन आङो 7थासोआव बा 6थायावहाय आङो पाब्लिक खालामनाय जागोन आरो ना दिनैनि भिडिअखौहाय दा जास्ट आङो दायो नोंथांमोननि गेजेराव लाइभआव थादों आरो नोंथांमोनाबो जुदि माबाफोर मिथिनो लुबैदोंब्ला सोंहरनो हागोन आं जेनेबा नोंथांमोननि सोंनायखिनिखौ आङो रिप्लाइ खालामनो नाजागोन आरोखि ओमफ्राय दा ओरैहाय दङ जाहैबाय एसे
माखासे बे ओनसोलनिनो BCDC नि मानि ब्लकनि माखासे लिडारफोर दंफैयो आरो नै ओरैहाय मथा मथि गिदिर मोनसे स्टेज प्रग्राम खालामनाय जायाखै ओरैनो जास्ट फिथा हास'नानै दिनैनि बे खालामाथि इक' टुरिजम स्पटखौहाय अपेनिं खालामगोन आरोखि दा बेबायदि आरोखि ओमफ्राय ओरैहाय बेराफारसे माखासे ख्रिस्टमासनि मानिबो माखासे खामानि थाबाय हिसाबैहाय दा ओरैनो जास्ट दिनैनि दिनाव फिथा हास'नानैल' बेखेवनाय जासिगोन आरोखि ओमफ्राय आंबो एसे गय जानो लुबैबायलै माथो मिस्थि जानानैहाय खुगा दैख्ल'नायसो मोनबाय आं जेरावबो जाना दङ फरेस्ट डिपार्टमेन्टआवबो जाबाय बुंजायासो माखासे नांदां नांसि जायो फरेस्ट डिपार्टमेन्टआवबो बिदिनो जानानै पुलिस डिपार्टमेन्टआवबो लायो ना माथो माव दङ आङो आरो जोंना बसआ ओमफ्राय बिथांमोनानो खालामाथि इक' टुरिजम स्पटनि बसफोर ओमफ्राय वेलकाम माखासे ओमफ्राय देग्लायनि बोसोराव थांनाय बोसोरनिफ्राय माबायदिसिन जागोन देग्लायथ' आं माने आंनि गोसोआवसो साननानै बुंनोसै माने सोर फैयो सोर फैया माने बांसिन आं सानदों आरो फैगोन देग्लाय माने जायगाबो साबसिन खालामदों ओमफ्राय गोबां मानसि थांनायनि केपासिटि लामाबो मोजाङैनो दङ दा फैनो हागोन आरोखि नायनो लुबैदोंला ओमफ्राय हजों गलटेकसिमाखौ जोङो बेब'स्था खालामनानै होगोन आरो थांनायखौ मोजां खालामहैनांगोन ओजों खिन्थु थांनानै लोंनानै गोदाव सोराव जाहैयोब्ला बे जोंनि रिसिङा आरोखि बेखौनो माने आउट अफ कान्ट्रि फरेन कान्ट्रि फरेन कान्ट्रि नालाय दा बे हिसाबैनो पावार फांसनफ्रा आलादा जाहैयो दा मालायनि कान्ट्रियाव लोंना गोदाव सोराव माबा माबि जाहैलाथ' बेखौहाय बिसिनि कमिटियाबोथ' रिक्स लाजोबनो हाया बिदि आरो डाइरेक्ट बिसिनि माने रुल रेगुलेसनावहाय गोग्लैगोन आरो बिसोरजों दा फैनायाव जों बादा होआ हाबनो हागोन नायनो हागोन ओमफ्राय जेरैनो थांदों ओरैनो फैफिनोला बादा गैया आरो थांनायनि थाखाय ओमफ्राय दा देग्लायनि बोसोराव एसे साबसिन जागोन लामाफ्राबो मानो होनना बुङोब्ला खालामाथिनिफ्राय गलटेकसिम थांनायाबो बिथांमोननि बानायखांखाबाय अलरेडि बानायखांबाय गारि अल्ट'लाबो थांनो हाबाय सिगांहाय अन्थाइ हागा हुगामोन दा माने लामा क्लियार जाबाय थांनो हासिगोन साबसिन जाबाय लामा ओमफ्राय दा बे खालामाथि इक' टुरिजम स्पटआव नोंथांमोना फैयोब्ला पिकनिक जानो बा माबा मोनसे बेरायनो फैयोब्ला बेयाव माखासे खालामाथि इक' टुरिजम स्पटआव माखासे गाइडलाइनफोर दङ बेखौ आङो नेक्स्ट भिडिअ लाबोगोन नायहैनो हागोन आरोखि दा मा खालामनांगौ मा खालामनाङा माखासे बेफोरबायदिनो हाग्रा सावला सावलि गिदिर गिदिर डिजिफोर बाहायनो माने उसुबिदा आरो मानो होनोब्ला ओरैहाय नेसनेल माबा नाङा हिसाबैहाय ओमफ्राय कमेन्टफ्राखौ रिमुभ खालामनो नाङा दे हरफिन आं हरफिनगोन ना खुनु टेनसन गैया ओमफ्राय ओरैहाय नै जोंहा दङ आदा नामाखौ आं बुंबाय थाले मानो होनब्ला आंनिफ्राय बुहुत देरसिन बियो सिनायोबो जानांगौ मोजां ना ने आदा बे खालामाथि इक' टुरिजम स्पटआवहाय माने यां जेनेरेसननि लाइमोन सेंग्राफोरल' गैया बेफोरबायदि रिदि बैसोनि मानसिफोरबो दं आरो दा बेबायदि आरोखि ने आदा औ दा फैगासिनो दङ ओमफ्राय र' मोनसे खोथा आं खोन्थाहरनो बावदों जायफ्रानाखि पिकनिक स्पटआव थांनो गोसो जानानै दङ जायफ्रा बिथांनि नायनो गैयै फल'वार्सफोर दं आं बिनि थाखाय मोनसे खोथाखौ आं बुंना हरनो सानदों जेनेबा बोसोर गोदाना फैबाय लोङै जायै जाहाथे लामाफ्राव जौजों जुवाजों ड्राइभ खालामनो नाङा मानोना मानसिनि जिबना बिराद गोनां सासे मानसिखौ फेदेरनो थाखाय गियान सोनो थाखाय 25 बोसोरा नांगौ बिमा बिफाया दा बेनिखायनो उन्दै उन्दै गथ'फ्रा जाहाथे लोङै जायै गोदाव सोराव बाइक सालायलाबायनानै जाहाथे खुमथें खुमथां जाया सोरखौबा सौआ बिनि थाखाय आं खावलायहरनाय थाबाय आरो ओमफ्राय निस्सय खोनाखाबाय बे खालामाथि इक' टुरिजम स्पटआव फैयोब्ला मोनसेल' रिस्कि नङा जायहा गारिखौ सालायनानै साब्रां सुब्रां खालामनानै गोग्लैयोब्ला बे आलादा बाथ्रा जाबावो ओमफ्राय बेजों लोगोसे माखासे बेयावहाय जिब जुनारजों बुंफबनाय जायगा नङा होमबा नोङो बबेबा समाव लामायाव गोग्लैसोना थागोन माखासे जिब जुनारजोंबो मोगा मोगि जानो हागौ लोंना जानानै माबायोब्ला आरोखि माने गावखौ माबायदि एलार्टआव थानांगौ बिनिफ्राय खुनु माबा जाखायो नालाय जुदि लोंना जानानै फेयोब्ला दा बेखायनो बांद्राय फेला फेलि गाज्रि आरोखि दा बेबायदि आरोखि नङा होमबा दा बेखायनो गावखौहाय बयबो एलार्ट लानाया मोजां जेनेबा बेरायफै नेचारेल जायगा हाबनो हागोन ओमफ्राय बेफोरबायदि फेला फेलिया बिराद गाज्रि आरोखि माने बाहायलाबो गावखौहाय थाल लानो हानाय कन्ट्रलावहाय जेसिमाव कन्ट्रलाव खालामनो हागोन बेखौ माने गावनो साननाया मोजां आरोखि ना ओमफ्राय मा होनदों नै रहिम नार्जारि ब्लगआ मा होनहरदों हाद्रिया बन्द' जाथारखागोन
आदा आंनि बाब्ला माने हाद्रियाथ' हाद्रि एसेग्राब खुवा हाद्रियालाय मोजाङानो दा बर्थमान लामाया जाखाबाय खैला मैला टु डाइरेक्ट माने SSB केम्पसिम जाफैबाय ओमफ्राय बिनिफ्राय एसे हाग्रा नालाय ओरैहाय बानायनो मोना आरोखि माने खालामाथिसिम थांनोब्ला नोंथांमोना खैला मैलानिफ्राय लानानै ओरैहाय लावख्रिगुरि SSB केम्पसिमाथ' मिसिमान दाब्रायबो माने जास्ट कमेडिसो दे मिसिमान दाब्रायबो बे नङा लामाया ओरैबायदि मोजां आरो सिबलालाय गोलायगोन माथो ओमफ्राय ओरैहाय साहा थांनायाबो गाज्रिद्राय नङा मोजाङानो आरोखि माने ग्रेभेल होजोबनाय जाबाय ख्राव बिराद मोजां आरो BMW लाबो थांनो हागोन आरोखि औ बिथांमोना बानायगासिनो दं जोंना दङ नै मिनिया दारि गाबसें दारियाव हमानबो बोजायो जोंनि बर'निया दारियावबो सनमान गैया ओरैबो हमान बोज्लाबाय जायो खिन्थु बै सिनायखौ दादै हमखा गुबुन जाथिखौ माला फाइन नांगोन 500 थाखा बिदिर दा बेबायदि आरोखि ओमफ्राय ओरै दङ नै फंबाय औ दा जों थांगोन आरोखि ओमफ्राय हरै दङ मिडिया पार्सननि मानसिफोर दङ नै आं लाबाय थाला बिथांमोनखौ मानो होनला ओइलाय लोगोफोर दङ नै नै ओइ ब्रादार नोंखौसो स्लाइड दिन्थिहरबायलां हटेलनि लाबो दा बेबायदि आरोखि ओमफ्राय कमेन्ट माबाफोर मिथिनाय नामा कमेन्ट खालाम दे ओमफ्राय फिसखौ बेसे लानाय जागोन ब्र गेदेर गोरलै गैयाना गारिफ्रा फिसनि थाखाय फिसाखौ सोंहरदोंमोन आंथ' मिथिला 300 लायो आरो गारिफ्रा टिकेट गोलै एखे लायो बासल'आ एसे दाम बारा लायो बे बास बुसफ्रा माबानो आरो 300 खोनाखाबाय जानांगौ ओमफ्राय आं मोजाङैनो लाबोगोन भिडिअखौ दा नेक्स्ट भिडिअआवहाय माखासे बिथांमोननिफ्राय आं सोंनाय मानायबो थाखागोन नालाय दा नुगोन आरो बे भिडिअखौहाय दाबो सफैलायाखैलै लोगोफोर MLA सारानो नै ओरैहाय बेयावनो जास्ट दंलायो नै लाइभ नांखागौ लाइभआला ग्र' जाया चेनेला लाइभ होखांबाय थानांगौ कन्टेन्ट नांगौ लकेसना बिराद मोजांलै बेयावबो ओमफ्राय आं नोंथांमोननो मोनसे बिराद मोजां बुस्थु देखायनो थांगासिनो दङ नायनो हागोन दे बे बुस्थुआ मा नै बेयावहाय बेरे दङ दे बे दंफाङावहाय बेरे दंनै हाबगासिनो दङ नुदों जानांगौ बेलाय नै दानख'ना जाबाय थेवबो दाबो दङ बाहाया गोदैथार बेबायदि आरोखि आं गयखौनो जाबावनोसैलै खान्दैसे होनदों पेकेट लान्च दंनो ओमफ्राय माने गामिनि मानसिया बारे बारे थांनायल' जाबाय थादों नालाय जाबाय थानानै ओंखामासो थावा मोननायलै रागा जोंदों आरो BCDCफ्राबो लेंनो रोङाना अरुणादय मोननाय न' मोननाय माबा अन्थाइ बिथांखि मोननाय थांजोबनांगौ होनबानो जायो ओमफ्राय नै बेबायदि गायलांजोबदों आरो लाइन दा ओमफ्राय आं लोगोफोर लाइभखौ दोनथ'नायसै दे बै हाजो गोथाङानो नै अरियाल' जाबाय बैग्रि दंफांफ्रानो आं दोनथ'नायसै लोगोफोर दे बाय बाय थ'सै